नंखायनो जायखि सरखार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन आं बेखौ खावलायो आरो। हेलौ एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव माने बरायलायबाय आरोना। नै दिनै दा आं मोनसे माने गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय माने जाय बिथांमोना माने निए केस नांनानै NDFB बिथांमोना माने जियालाव दंमोन, बिथांमोना दा गावसोर माने जियालनिफ्राय गनानै बा फैनानै माने गोसोखौ माबायदि मोन्दों, माने बिसोरो बारग'बोबाय आरो जियालनिफ्राय। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय गावसोरनो बुंगोन। मानो होनना बुङोबा गान्दा VTY बिथाङा माने बिबुंथि होगोन आरोना, गावनि जिउ जारिमिन माने बोरै बोरै जियाल जानाय बोरै बोरै दा ओमफ्राय जियालनिफ्राय गबोना माबायदि मोनखो मानसिया। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, भिडिअनि गेजेरजों माने बुजिलांगोन। थेंक इउ। बेनो बयनिफ्रायबो आंनि माखासे गोसोनि खोथाखौ आं बुंनो सानखादोंमोन। दिनै नोंथांमोनहा सफैनो हानायनि थाखाय आङो हाजासे धन्यबाद होदों। मैया जोङो 7:30 जोंखौ जोबथेसालिनिफ्राय जोंखौ मुखुलि खालामदों। 7:30 मुखुलि खालामाखै, जोङो गासैबो जों गावबागाव माबाफोरखौ उन्दैफोरखौ सहि होजोबनानै जोङो 9:30 जोङो मुखुलि जादों। दा जोङो हाजासे हामबाय होयो, जों दिनैहाय जोबथेसालियाव हाजासे जोंनि जिउखौ जोङो गारसोमनानै सेक्रिफाइस खालामबोनानै दिनै जोंनि बिदा फंबाय, बिमा बिफा, आंनि न'खरनि फेमिलिखौ आं लोगो मोनफैसिनबाय। दिनै माखासे बर' लिडारफोरनि अनसुंथाइ बा बिसोरनि गोहो बोलोजों मावसोमनानै जोंखौ जोबथेसालिनिफ्राय दिनै उदां खालामबाय, हाजासे हामबाय होदों आङो। दा आङो जोबोद गोजोननाय मोन्दों न'आव सफैनानै। माखासे गोरबोनि खोथाखौबो आं बुंजोबनो हाया, बेबायदि जादों। गोसोनि साननायखौ आं माखासे बुंजोबनो हायैनि जाहोना बेनो, आं दिनै जोङो दिनै जेन'बा जोङो BTR एकर्डजों लोगोसे लानानै जों बै समनिफ्रायनो जोङो सानसे जोङो गगोन होननानै जों मोनसे थांखि लानानै दंबाय थायोमोन सारमोननि सायाव, बा दिनै माखासे जोंनि NDFB लोगोफोरनि सायाव, फ्रमनि सायाव जोंहा फोथायनाय दंमोन। आरो माखासे दिनैहाय मोगथाङाव जाफुंबाय। आं माब्लाबाबो सानाखैमोन बे न'आव सफैफिनगोन होननानै। आं आसा खालामाखैमोन आंनि बिमा बुरिखौ लोगो मोनफैफिनगोन होननानै। नाथाय गमामायैनो दिनै जोंखौ सिमां बायदि जोंखौ जोबथेसालिनिफ्राय दर बोखावनानै लाबोबाय। सारमोनहा, आं नामखौ बुङा, जिखुनु जाया जाय बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामनानै जोंखौ लाबोदों, बे बिथांमोनहा गाव गावनो मोनथिखागौ दिनै जोबथेसालियाव थानाय माखासे NDFB केडार्सखौ दिनैहाय जोंखौ मुखुलि खालामना होबाय। जोंखौ उदां फोथाराव खोमसि जों अन्दर आलादा रायजोआव थानानै फैनानै दिनै जों गाव गावनि गामि ओनसोलनि आइ आफा, बिदा फंबायफोरखौ लोगो मोनफैबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै फैदों, गोबां मानसिफोर फैदों, लोगो लाफैदों, जों लोगो मोनबाय, आं लोगो मोनबाय। आंबो सानाखैमोन मालाबादि आंखौ बेबायदि सापर्ट खालामगोन रायजो राजायाबो, मालाबाबो आं सिमां नुवाखैमोन। दिनै फ्रायनो मोजां लामाजों थाबायनो हमोबा आरो मोजां थांखिजों थाबायोबा जेसेबांखि माबायानो जा सहाय मोनो। बेनो जाहैबाय जोंखौ दिनै गोबाव सम जोबथेसालियाव दंबाबो रायजो राजाया बावनानै थायाखै। जोंनि माखासे NDFB लोगोफोर, सेक्रिफाइस खालामग्रा, जों गासैजोंबो ज' जाजोबनानै, जों 3-4 फेक्सननि दंमोनब्लाबो जोङो मोनसे समाव ज' फैनानै जोङो बिदा फंबायखौ जों सिनायलायबाय। जोंनि बिदा फंबाय NDFBफ्रा दिनै बुजिबाय, जों खौसे जानानै जोङो सालायलांनांगौ होननानै दिनै जों गासिबो जेसेबांखि दायफोर दंमोन, जों बिदाजों फंबायजों दावराव दावसि जाबोबाय, बेफोरखौ खेमा होलायबाय। जोङो दिनैहाय
एक गट जाबाय दिनै माखासे जोंहा बिटिआर रेकर्डजों लोगोसे जोंहा बर' हारिफ्रा बर' फिसाफ्रा बर' सुबुंफ्रा दिनै गोबां दावराव दावसिनि गेजेराव दिनै उथ्रिसारनानै दिनै बयबो बर'फ्रा जांख्रिथायबाय आरो जों नुनो मोनबाय गोबां जायगाफ्रा सोलायबाय दिनै बेफोरबायदि जोंनि गामिया बेबायदि नङामोन सोलायजोब्बाय गय बिफां हनै न' बां जाजोब्बाय दा बेनि थाखाय आं दिनै नुफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि आं दा आंनो जेलाव जोबथेसालियाव थानानै आंखौ बियो आं माब्रै दिनखौ बारहोलांखो समखौ बारहोखो मा खालामनानै थाखो दिनै बेफोरो आङो मोनसे माने आंनाव गिटार गंसे दङ बे समखौ बारहोनो थाखाय आरो आङो खुगा मेथाइ खनो बे खुगा मेथाइ गिटार दामनानै आं समखौ बारहोलाङो बेनि गेजेराव जोङो गोबां